रायजो राजा नोंथांमोन सासे हिनजावनि पारमिसन गैयालासिनो हाबा खालामबाय, सानै हिनजावनि पारमिसन गैयालासिनो हाबा खालामबाय, साथाम हिनजावनि पारमिसन गैयालासिनो हाबा खालामबाय, साब्रै हिनजावनि पारमिसन गैयालासिनो हाबा खालामबाय। जायनि जाहोनाव दिनै बेखौ रुट खालामनो थाखाय, बेखौ होबथानो थाखाय, बेखौ प्रटेक्सन खालामनो थाखाय रायजो राजा नोंथांमोन दिनै फार्स्ट आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लियाव बेखौ पास खालामबाय 2026 मायथाइनि जिथुखि UCC जे आसाम बिल, बे बिलखौ दिनै केबिनेटआव पास खालामबाय रायजो राजा नोंथांमोन। जायनि जाहोनाव बेयाव माने माखासे गोनां आयदानि सायाव गोसो होनानै सावरायनाय जादों। बे आयदाखौ नोंथांमोननो फोरमायगोन रायजो राजानो। बेयो जादों इनहेरिटेन्स माने जेन्डार माने इकुवेल, आथोना माने इकुवेल रायजो राजा नोंथांमोन। बेनो जादों माने फिसालाया जेसेबां माने सम्पति मोनगोन, फिसाजोआबो एसेबांनो सम्पति मोनगोन। मानोना नोंथांमोना मिथिगौ फिसालानो सम्पति होनानै फिसाजोनो होयैया बेसेबां इनाय आरो अयनाय जादों। थ' बेखौ समान खालामनो थाखायनो UCC नि जोबोद गोनांथि रायजो राजा नोंथांमोन। आरो लोगोसे लिभिं रिलेशनशिप माने हाबानि बैसोखौ हिनजावसाब्ला 18 आरो हौवासाब्ला 21 बेखौ थि खालामनाय जागोन रायजो राजा नोंथांमोन। आरो जिथुनाखि नोंथांमोना मिथिगौ हाबा जायालासिनो लिभिं रिलेशनशिप माने बै माने सेंग्रा सिख्लाफ्रा ज' थानो मोना। बियो सोरबा बिमा बिफाया बेखौ लुबैयो जानो, रावबोथ' लुबैया आंनि फिसालाया आरो सोरनिबा फिसालाजों माने हाबा जायालासिनो बबावबा माने मोनसे रुमाव थानाय, लिभिं रिलेशनशिपाव थानाय, बेखौ रावबो लुबैया। थ' बिनिखायनो बेखौबो बन्द' खालामनो थाखायनो UCC इउनिफर्म माने सिभिल क'डखौ गोनांथि जादों रायजो राजानो। बिनि गेजेरावनो आरो दंबावो रायजो राजानो डाइभर्स रायजो राजा नोंथांमोन। बे डाइभर्स खान्थियाबो, बे ल'आबो माने जाथि हारि माने मोनसेल' नेमखान्थि जानो थांगासिनो दं आरोना। बेनिफ्राय डाइभर्सजों लोगोसे बेबायदिनो जायखौ जोङो पलिगामि, बहुबिबाह, आं एसे सिगाङाव नोंथांमोननो फोरमायदोंमोन। मानोना सासेनि पारमिसन गैयालासिनो हाबा खालामबाय, सानैनि पारमिसन गैयालासिनो हाबा खालामबाय, साथामनि पारमिसन गैयालासिनो हाबा खालामबाय। बेफोरबायदिखौ बन्द' खालामनो थाखायनो UCCनि थाखाय गोनांथि दङ। आरो बे गोनांथि थानायखायनो दिनै आसाम केबिनेट, आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लियाव बेखौ पास खालामबाय सावरायनायनि गेजेरजों रायजो राजा नोंथांमोन। बिनि उनाव आरो नोंथांमोना आरो ओरैबायदि इम्पर्टेन्ट गोनां बाथ्रा इनहेरिटेन्सनि खोथा रायलायबाय जोङो, डाइभर्सनि खोथा रायलायबाय, पलिगामि बहुबिबाहनि खोथा रायलायबाय, नङा होमबा? आरो चाइल्ड मेरिज माने उन्दै बैसोआव हाबा जानाय, नङा होमबा? थ' बेफोरखौ खोब इम्पर्टेन्ट होदों सरकारा। थ' नैबे UCC डाइस क'डनि गेजेरजोंनो बियो गासिबो माने इकुवेल आरो समान जासिगोन। दा रायजो राजा नोंथांमोन, बे जोंहा 6 सिडिउलाव बे UCC क'डआ बेयो माने इमप्लिमेन्टेसन जानाय नङा। 6 सिडिउल ट्राइबेल एरिया 6 सिडिउलाव बियो इमप्लिमेन्टेसन जानाय नङा। आदिबासि, सान्थालि जायफोर ट्राइबेल बेयाव बिसोरनि बेलायाव बे UCC डाइस क'डआ इमप्लिमेन्टेसन जानाय नङा रायजो राजा। बिनि अनगायै गासिबो जागोन। आरो दिनै बेखौ नोंथांमोना खोनाबाय, लाइभनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनबाय आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लियाव दा फार्स्ट सिजन 16 आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लियाव बेखौ पास खालामबाय रायजो राजा। जय जाथों, खुलुमबाय।